आं गिबि गिबियावनो नोंथांमोननिसिम आं बा रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आं गोजोननायखौ बावहरग्रोबाय। दिनै गोदान बोथोर बैसागोखौ लानानै बैसागो मेथाइ, आं गावनो सुजुनाय मेथाइ। बेवहाय आङो 30-32 बोसोरसो सिगां, 32 बोसोरसो सिगां, जेराव जोङो गामि गामि न'खर न'खर थांनानै बैसागो मागिहैनाय, जों उन्दैयाव जोबोद मोसादोंमोन। बै मेथाइफोरखौ गोसोखांनानै दिनै बै माने दोंनैसो माने लाइननैसो सोदेरनानै आरो बेवहाय माखासे सोदोब सोफानानै आङो मेथाइ सुजुदों, बैसागो देमसि। आरो बे मेथाइखौ आंजों लोगोसे इलिसा बर' बिथाङाबो खनदों। जों सानैजों बे मेथाइखौ खनदों। दिनै बे मेथाइनि शुटिंआ जाबाय आरो दिनै बे शुटिंनि समाव नोंथांमोना फैनानै जोंखौ उदिस लाफैनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। आङो बयबो रायजो राजानिसिम बैसागो बोथोरा सफैथ'वाखैब्लाबो मोनफैथारसिगोन जेला, आङो गोजोन हामलायनायखौ बावहरबाय। बयनिबो जिउआव गोजोन फैथों बैसागो बोथोराव। दा नैबे मेथाइखौ जोङो दिनै शुटिं लाबाय। बेवहाय बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा फावखुंग्रि करबि बसुमतारी बिथाङा बेवहाय बाहागो लादों। बिथाङा जोबोद मोजाङै बेवहाय रल खालामदों मोसानायाव। आरो बेवहाय जायखौ बिजय सामब्राम होननानै बुङो, बिथाङाबो बेवहाय दङ। आरो लोगोसे बेवहाय आंनि असे बिसि बिथाङाबो बाहागो लादों आरो लोगोसे गोबां मोसाखावरिफोरा बाहागो लादों। आसा खालामदों बयबो रायजो राजानि अनसायनाय मोनगोन। देग्लाय आंनि मिउजिक भिडिअ मोनथाम ओंखारगोन, दोंथाम ओंखारगोन। नैबे दिनै फार्स्ट शट जाबाय आरो गाबोननो दोंसे गोदान जागोन आरो ओमफ्राय सप्तासेनि उनाव आंनिनो खननाय बाजैया बबाव थांनो सानदों, खानायाव बिबार थुलायलायनानै, दावराय मोख्रेबनि दख'ना गाननानै, रेगे रेगां फालि लाना बबाव थांनो सानदों, बे मेथाइ आं सुजुदोंमोन आरो बे मेथाइयाबो ओंखारबाय। दा बे मेथाइखौ फैगोन जोङो एप्रिलनि 2 आरो 3, बेवहाय जोङो शटखौ लागोन। आसा खालामदों देग्लायनि बे आङो मोनथाम मिउजिक भिडिअ दिहुननायखौ रायजो राजाया अनसायगोन आरो जों आसा खालामो जे रायजो राजाया जुदि अनसायोब्ला, नायोब्ला, निस्सय जोंनि उथिबोनाय खामानि मावनो आवगायबोनाय मानसिफोरा खामानि मावनो थुलुंगा मोनगोन, आं बेखौ मिजिंथियो। आरो आं बेखौनो सानो जों नैबे दिनैनि शुटिंआ खोब आलादायै न'खरावनो माने मागिफैनाय। जोङो दायना टुब्लिस लानानै, धुलकि लानानै, हारमुनियाम लानानै, सेरजा सिफुं लानानै बोरै जोङो आगोलाव मोसाथिङोमोन, माइरं बिबायोमोन, बैबायदिहै दिनै बे शटखौ लानाय जादों। बेखौ लानायनि जाहोना बेनो आरो बेफोर मेथाइखौ जों लिरनायनि जाहोना बेनो जे जोंनि बर'फोरनि जि एकदम बयनिख्रुइबो देरसिन रंजानाय बोथोर, बे बोथोराव जोंनि बर' माहारिया बोरै मेथाइ खनोमोन, बोरै मोसायोमोन, बैफोरखौ जों फोथांना जों लाखिनांगोन। बेबायदि जुदि शटफोरखौ लायाबा, एलबामफोरखौ खालामाबा, निस्सय जोंनि उथिफुनाय इयुन जोलैफोरा हयथ' बावगारलांनो हागौ। बेनिखायनो दिनै जोंनि बिसानि दैदेनगिरि, हारिमु आफादनि दैदेनगिरि, जायफ्रा हारिमु बिथिङाव खामानि मावदों, बिथांमोना खोब नोजोर होनानै बेफोर खामानि मावदों। ओमफ्राय बे लेखायै आंबो दिनै बेखौ नाजादों आरो आं बिराद गोजोननाय मोनदों जे बे करबि बसुमतारी बिथांजों आङो आगोलाव खैथामान आं बर' सावथुनाव खालामनो मोनदों, जेरै बाथौ थान्दै, दागो आरो जे मोनफैनाय बराद, बे आबुं बर' सावथुनाव आङो करबि बसुमतारीजों आङो शुटिंआव खामानि मावनो मोनदोंमोन। थांनाय 2018 मायथाइयाव मोनफिननाय बरादाव करबि बसुमतारीया दाहासि मुङै बेवहाय बाहागो लादोंमोन, आं आरो नाब्ला मुङै बाहागो लादोंमोन। जोबोद अनसायनाय मोन्दोंमोन रायजो राजानि। लाख लाख मिलियन मानसिफोरा नायदों, अनसायनाय होदों। आरो बे सावथुनाव जोङो 2018 मायथाइयाव जोङो मोनब्रै ना मोनबा एवार्डबो मोननो हादोंमोन। जोबोद रायजो राजानि अनसायनाय मोन्दोंमोन। दिनै आरो गोलाव बोसोरनि उनाव बेजों आङो मिउजिक भिडिअ खालामनो मोननानै जोबोद गावखौनो गोजोननाय मोन्दों। आसा खालामो गोदान मोनसे मिजिं बा गोदान मोनसे आगान होनाय बायदि आं मोन्दों आरो आं आसा खालामो बिथांखौ लानानै रायजो राजाया अनसायगोन, नायगोन, आं बेखौनो मिजिंथिनाय थाबाय। खुलुमबाय। दायो बैसागो बोथोरा सफैगासिनो। गिबियैनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो बैसागो बोथोरनि हामलायनाय बावगोरहोग्रोबाय। बेनिफ्राय बैसागो मिउजिक भिडिअ सोलिगासिनो। जोङो जोबोद गोबावनि उनाव आदा नाब्लाजों आंजों गोदानै आरो मोनसे मिउजिक भिडिअ दिहुनदों। 2018आवनो जोङो बिथांखौ नाब्ला होनबा गासैबो सिनाय मोनो, दिपिन आदा। जोङो 2018आव नाब्ला आरो दाहास्रि केरेक्टाराव जोङो रल खालामदोंमोन। बेनिफ्राय आरो दा 2025आव गोबाव समनि उनाव जोङो मिउजिक भिडिअ खालामदों नाबथि आरो अनारु होननानै। बे मेथाइआव सोर माने मेथाइखौ सोर रोजाबदों? मेथाइखौ आदा दिपेन बर'आनो रोजाबदों आरो एलिसा बर' रोजाबदों। औ, मिजिंथ' जोबोद दङ। बे मिउजिक भिडिअखौ लानानै जोबोद गोजोननाय नांदों आरो जोंनि रायजो राजाफ्राबो अनसायना लागोन होननानै जोबोद मिजिं थिदों। दिनैनिफ्राय गोदानै मिउजिक भिडिअ बानायनायखौ बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन आरो रायजो राजाफोरा गासैबो अनसायनायखौ आं मिजिं थिबाय आरो नोंथांमोना अनसायब्लासो जों आरो गोदानै मोजाङै मोजाङै आरो मिउजिक भिडिअ दिहुननो हागोन होननानै आं आसा खालामो।